खुलुमबाय। हेलो गाइस, दिस इज प्रकाश नार्जारी। नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल। लोगोफोर, दिनै सान मन'नाय, सूर्य ग्रहण एबा सोलार एक्लिप्सनि दिन। दिनै 21 जुन आरो लोगोसे बेजों दिनै फादार्स डेबो। स' गासै जोंनि आदामोन आरो बिनि गेजेराव जोंनि फंबायमोन आरो बिनि गेजेरावहाय जेसेबांखिनि जोंनि गेदेर उन्दै रायजो राजाफोर दं, बिसोरखौ आङो हिन्जावानो जा, हिन्जाव मानसियानो जा, सिख्ला मानसियानो जा, मादै बाजै, आयं आनै गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि फादार्स डे। आं दिनै केक हानो हानाय नंला, उसुबिदा जानानै दङ। बाट आं गोसो गोरबोजों आंनि बिफाखौ गोसोखाङो आरो बे जेराव दं बे अबंलावरिजों बोर सारस्रिबाय थादों आरो मोजाङै आवगायलांबाय थानो हादों। लोगोफोर, दिनै सोलार एक्लिप्स बा सान मन'नाय, बे दिनाव आंखौ मैयानि भिडिअ बानायनो थिनदोंमोन, बाट आं मैया बानायनो नागिरदोंमोन, बाट जोंथिंजाय लाइट गैयामोन बा इलेक्ट्रिक कारेन्ट गैयामोन। स' बिनि थाखायनो आङो भिडिअ बानायनो हायासै, लाइटनि गोनांथि नालाय। बिनि उनावहाय सानै साथामसो कमेन्ट होदोंमोन, बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। सोलार एक्लिप्स। सोलार एक्लिप्सआ मा, बेखौ सिगांग्रो आं बुंग्रोनि। सोलार एक्लिप्सआ जेब्ला माने सान मन'नाया माबोरै जायो? व्हाट इज सोलार एक्लिप्स? सान मन'नाया जेब्ला जायो, जेब्ला हमना ला नैबे आखाया सान, हमना ला नैबे आंनि हान्थुआ बुहुम, बे हमना ला बे सान, बे बुहुम आरो नैबे हासमला पेकेटआ अखाफोर। जेब्ला बे अखाफोरा नैबे सान आरो बुहुमनि गेजेराव थाबथाहैयो गेजेरावहाय, अब्ला सोलार एक्लिप्स जायो। बिनि फहरखौ नैबे लाखुमाजोबो। बाट अब्लाबो बेवहाय सोलार एक्लिप्सआ मोनथाम रोखोमनि थायो। बेनो जाबाय टटेल, पार्शियेल एन्ड लास्टआवहाय एनुलार। स' दिनै जागोन 9टानिफ्राय जागोना जाबाय एनुलार एक्लिप्स। एनुलार एक्लिप्सआवहाय बिनि सोरगिदिं जेसेबांखिनि साननि जोंथि महर, बे माने अर जोंनाय महर बायदि नुयो जाहैदों। अर जोंनाय बायदि, मिथिबायना? अर जोंनाय बायदि एखेबारे। ओंखायनो बेखौ मा होनदों? रिं अफ फायारबो होननानै बुंनाय जादों। सुथोक टाइमिं होननानै बुङोब्ला मैया थांनाय हरनि 9टानिफ्राय गाबोन 22नि मर्निंसिमनो जाखायो होनना बुंदों। बाट एक्सुयेल टाइमखौ बुङोब्ला एस्ट्रलजिफोर बुंनाय मथे दा दिनै फुंनि 9:50निफ्राय दा बेलासे 3टासिम नांदों, 3:40सिम नांदों। बिनि गेजेर जाय एनुलार एक्लिप्स बा सोलार एक्लिप्स बा सान मन'नाय गेजेराव जानाय जाथाया जाहैबाय 12:10 PM, माने 12:10 PM, मिथिबायना? स' बे समावहाय आं बुंनो सानो 11टानिफ्राय 1:30सिम नोंथांमोना जेबो ओंखाम जानो नाङा, दुगैनो नाङा, जेबो गोदान खामानिबो मावनाङा। एक्सुवेलि आंनि मथेबाथ' डाइरेक्ट हायोब्ला 9टानिफ्राय 3टासिम जेबो खालामालासिनो थायोआनो साबसिन। बाट जेबो खालामा मिन्स बे नङा कि नोंथाङा उन्दुना थानांगौ, उन्दुनाबो थानो मोना। बाट बोराय, सोरबा उदैयाव गथ' गोनां, सोरबा बिराद उन्दैथार, बिसोर जेबो नङा। बेफोरबायदि नियमखौ फालिनो गोनांथि गैया जाहैदों। बाट जों सेंग्रा आरो सोरबा बैसोनि जायफोर नङा, बिसोरो बेयावहाय बेफोरबायदि फालिनो गोनां। आरो दिनैनि दिनावहाय सानखौ डाइरेक्ट मेगनजों नायनो नाङा होनना बुंदों। सानग्लासबो बाहायनो नाङा होनना बुंदों। माने डाइरेक्ट नायखानो नाङा। जुदि नायनो गोसो जाथारदोंब्ला प्रजेक्टर, मोनथाम रोखोमनि मोनथाम अपसन होनानै होनि। बक्स प्रजेक्टर, जायखौ जों जानला मोनला गोरलैयै मोनखायानो। ओमफ्राय बेनिकुलार्स, दुरबिन आरो बिनि गेजेराव टेलिस्क'प, बेफोरजों जोङो नायनो हागोन लोगोफोर। आरो बिनि अनगायै जों जुदि डाइरेक्ट नायोब्ला जोंनि मेगना गाज्रि जानो हागौ। दिनैनि दिनावहाय दा दुगैनो नाङा होनना बुंदों जेब्ला सान मन'नाय टाइम जायो, मिथिबायना? सान मन'नाय टाइम बा सोलार एक्लिप्स सम जायो, बे समावहाय दुगैनोबो नाङा होनना बुंदों। मानो होनोब्ला बे समावहाय बेफोरबायदि जेबो ओरैबायदि खामानि मावनो नाङा, जे बिजनेस स्टार्ट खालामनाय बा मोनसे खालामनाय, सनानि जाय बाक्सु दङ बा थाखा फैसानि बाक्सु दङ, माने आलमारि सालमारि, बेफोरबायदि जेबो खुलिनोबो नाङा होनना बुंदों। आरो बे समाव ओंखाम संनानै जानो नाङा होनना बुंदों। ओंखाम संनोनो नांखाया होनना बुंदों। जुदि संखाबायबा सिगाङाव संफ्लांदोंब्ला अब्ला बेयावहाय थुलुंसि होनानै दोन होनना बुंदों। जाथ'नाङा होनना बुंदों। जेब्ला सान मन'नाय जायो अब्ला बेयो उनावहाय जानो हागोन होनना बुंदों। बाट थुलुंसि दोनोब्ला गोथार जाबाय थायो होनना बुंदों। आरो दरजा मोखाङाव लहा दांबाय थानो नाङा होनना बुंदों। बाट नोंथांनि न'आव दरजायाव थाखागोनखा बे लहा थाला मारिनाय, अब्लाबो बेखौ दांनाङा होनना बुंदों। बाट नोंथांमोना इट्स अके, खुलिनानै दोनबाय थाबानो जाबाय। माबा मोनसे बाहेरायाव थांलाय फैलाय खालामनो नागिरदोंबा एक्सुवेलि बाहेरायाव ओंखारनो नाङा होनना बुंखादोंमोन। आरो गोर्बोबती
जायफोर मानसिफ्रा उदैयाव गथ' गोनां दं बिथांमोनखौ गसंना थानो बादा होदों बा गसंनानै थाबायनो बादा होदों बिथाङा उन्दुनो हागोन आरो बिनि गेजेराव बे समावहाय दुगैनो नाङा दुगैयोब्लाथाय मा जायो रगि बायदिसिना बेराम जागोन जाहैदों दुगैनो नाङा होनना बुंदों आरो बिनि उनावहाय दुगैनांगौ होनना बुंदों सुजु ग्रहण जाखांनायनि उनाव दिनैनि दिनाव दा 3टा 4टा नालाय 5टा 6टासोआव दुगैयो आरामसे आरो बिनि गेजेरावहाय बे गोर्बोबतीनि माने उदैयाव थानाय माखासे प्रेगनेन्ट हिन्जावफोरखौ बेखौनो बुंदों कि जुदि थाबायबा माबा मोनसे जायोब्ला नियमफोरखौ फालियाब्ला बेफोरनो महरफ्रा जेरै सोरनाबा खर' मोननै जाबोनाय सोरनाबा आखाइ लेंग्रा सोरनाबा आथिं आखाइ मा होनोमोनलाय आखाइ खंगा आथिं लेंग्रा नङा होमबा बेफोरबायदि जायोना बेफोरबायदि महर जानानै फैयो जाहैदों जुदि बेफोरबायदि नेमखान्थिखौ फालियाब्ला अके 9:15निफ्राय बेलासिनि 3-4सिम जागोन होननानै बुंदों बेवहाय 12:10आनो गेजेर मिडियाम स' बे 12:10आवनो मिडिल जागोन आरो बेवहाय आं बेखौनो बुंनो सानो कि बे समावहाय जायखिजाया बिजनेस गोदान स्टार्टबो खालामनाङा जानाय लोंनाय संनाय खावनाय बेफोरबायदिखौ खालामनाङा आरो दुगैनाय लोबनाय खामानि मावनो नाङा आरो बिनि गेजेराव थुलुंसि दरजायाव दोननो हागोन मानो होनबा थुलुंसिया ओरैबायदि गोथार जे नोंनि बेफोर सस्ति जानाय बा निस्थारफोरखौबो बियो गासिबो एबजर्ब खालामजोबना लायो बोजोबना लायो मिथिबायना ओमफ्राय बेखौ दोनोब्ला मोजां जागोन होनना बुंदों आंथ' इसिबां नलेज गैया जेब्ला उन्दैमोन बा आं दाबोथ' उन्दैयानोखा अब्लाबो आं जेब्ला माने जोंनि आइया जेब्लासिम दंमोन अब्ला बै समावहाय आंखौ आंनि आइया गोबां गोसो होनानै आंखौ बुङोमोन दिनै दिनै सान मन'नाय बा अखाफोर मन'नाय जानला मोनला मैगंखौ सानाव नायनाङा नै माबा बे रामधेनु जायोना रामधेनु नङा होमबा स' बेफोरबायदि जादों राम बोरला बेयाव आसि थुनो नाङा नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बायदिसिना जानो नाङा बे समावहाय थांनो नाङा बेफोरबायदि थांनो नाङा होननानै बादा होयोमोन आरो आइमोना आंखौ माने आइया आंखौ स' जोंहाथ' आइया दायो रुंसार जालांबाय आंखौ हारसिं गालांबाय इट्स अके बेफोरो इसोरनि माया नङा होमबा जि जालांबाय गाबबाय थाबाबोथ' माने माबा मोनसे जायो नङा होमबा स' बेनि थाखायनो जियानो दङ आं गावनि नाजानायखौ गोसो गोथारै नाजालांबाय थागोन आरो बिनि गेजेराव फिथाइया माबायदि जालाङो बे इसोरनि सायावसै नङा होमबा बयबो नाजानो थानांगोन इफर्ट्सआ थानांगोन where there is a will there is a way होनना बुंदों नङा होमबा मोनसे जेराव नोंहा गोसो दं बेयावनो नोंहा लामा बेफोरबायदि मोनसे बाथ्रा दङ आं बेफोरबायदि बाथ्राखौनो लानानै खामानि मावलांबाय थागोन इसोरनिसिम आरो दिनै फादार्स डे आंनि बिफाखौ गोसो गोरबोजों आं बेवहाय गोजोननाय जासिहरो आंखौ जोनोम होनायनि थाखाय आंखौ अननायनि थाखाय गासिबो बुहुमनां बिमा बिफाफोरा गावनि फिसाफोरखौ अननांगौ थेंक इउ सो माच खुलुमबाय